1, 2, 3, go. ओइ बिमा जानाय जायो बे आंनि गोसो बेवहाय नोंहा बुंनो गोनां जेबो मोन्थाय गैया मिथिबाय ओइ गानदों राजा मासि दुगालै नोङो हाब नों आंखौ नारबावबायसो नोंखौ देन मा खालामदों नोंलाय हा मा खालामदों 1, 2, 3, go. ओइ मासि दुगा नोंलाय मा होनदों 2, 3, go. Go. मा खालामनो ए नोंखौ देन है 1 2 3 एक्शन माला फैनानै माथो बेलाय माइनाव सेन्टार डाक्टार